खनजिता होननानैसो आंबो मोनसे एलबाम लाबोगोन दै मोनथिबाय आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर रागा जोंनानै दुखु मोननानै जेबो मुलाम्फा गैला कारन गोरोन्थिया नोंसिनिफ्रायनो जालांखाबाय खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोनजों माखासे बाथ्रा सावरायनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों स' नोंथांमोनाथ' नुगासिनो बे साननैसो ससियेल मिडियायाव गोबां ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दङ कनजिता दैदेनमोननि बाथ्राया जाय कनजिता बर'आ सासे इउटुबारनि खोथाया माने ससियेल मिडियायाव गोबां शेयार खालामजागासिनो आरो गोबां सावरायजागासिनो आरो बिथांनि भाइरेला ओरैबायदि भाइरेल जायै माखासे जोंनि जे ससियेल मिडियानि माखासे खान्थिफोरखौनो बारलांबाय बा ससियेल मिडियायाव जेरैबायदि जानांगौ मानसिया बिनि माखासे क्राइटेरियाखौनो बारनानै दा बिथाङा ओरैबायदि जायगायाव मोनहैबाय दा बेखौ माने गाव बुजिनो हायो ना हाया आरो जाय बिथांमोना बे कनजितानि सायाव गोबां भिडिअ बानायदों बा बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों जेरै बिथाङा मैदोमजों गोबां बाथ्रा सावरायजाबाय दैदेनजों सावरायजाबाय बेखौ लानानै माखासे इउटुबारफोरा गोबां बाथ्रा बुंबाय गावनि गोसोनि साननाय बायदियै गावनि साननायफोरखौ गावबागाव चेनेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंबाय नाथाय आं बे समाव एसे बेलेग रोखोमनि बा एसे गुबुन रोखोमनि आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा बुजिगोन स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानोसै गोबां इउटुबारफोरानो गोबां फेसबुक क्रिएटरफोरानो कनजिता बर'मोननि सायाव गोबां भिडिअ बनायबाय गोबां बाथ्रा बुंबाय नाथाय गोबां रायदोंबो कनजिता बर' दैदेन आरो मैदोममोनखौ गोबां रायदों नाथाय आं बिथांमोनखौ रायनो लुबैयाखै कनजिता बर'खौबो आं रायनो लुबैयाखै नाथाय बैसोर इउटुबारफोरखौसो आं एसे बुंनो लुबैदों बेजों लोगोसे कनजिता बर'मोन मैदोम आरो दैदेनमोनखौबो बुंनो लुबैदों थ' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्ला बुजिगोन थ' लोगोफोर बिनि सिगां आं नोंथांमोननो ससे कल रेकर्ड नोंथांमोननो होनो नागिरदों जाय कनजिता बर'जों सासे ब्रादारा रायज्लायनानै फनाव रायज्लायनानै बिथांनि सोमोन्दै सोंनाय आरो बिथांखौ माखासे एडभाइस हरदों बा बिथांखौ बुजायहरदों बिथाङा बुजियोना बुजिया बेखौ मिथिया नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंनानै नायग्रो हेलौ औ कनजिता औ नोंसोरो मानसिफोरा ससियेल मिडियायाव माने गावजों गाव माने ओरैनो जास्ट फर माने कन्ट्रभार्सि जाफ्लानानै माने पाब्लिकनि सिगाङाव माने मोनसे नाटक ड्रामा खालामबाय दं ना कन्ट्रभार्सि जाफ्लादों नाटक खालामदों होननानै बोरै बुंनो हाखो जेनेबा दैदेनमोनजों सिगांनिफ्रायनो सिनायखायो नामा नोंसोरो आङो दैदेनजों सिनायामोन आङो जेब्लानाखि आं ससियेल मिडियायाव ओंखारदों बै समाव भाइरेल जादों बिनि उननिफ्रायसो आं दैदेनजों सिनायदों आरो माबोरै सिनायनाय दैदेना नोंखौ कन्टेक्ट लानाय ना नों दैदेनखौ कन्टेक्ट लानाय आंखौहाय मेसेन्जाराव बोरै बिदि जाखो होननानै आंखौ मेसेन्जारावहाय बिसोर आंनाव मेसेज हरनानै नाम्बार बिहरदों आरो आं नाम्बार हरबाय हरनानै रायलायलायबाय माबालायबाय जों खाथि जाखायो नालाय गावनिसो होननानै बुंनानै लाबाय ओमफ्राय होननानैहाय बिदिनो गान एलबाम बानायलायनाय जाबाय आरो एलबामाबो आंनो बानायखादों आंनो फैसा गारनानै आंनो बानायदों आरो बानायनानै होग्राल'सो जादों आरो फैसा बायदिसिनाखौथ' आंनो होजोबदों आंनि चेनेलावनो आं बानायदों फार्स्ट एलबामखौ लाइफआव गोरोन्थिया सोरना जाया बयनाबो जाफ्लांनो हागौ ना होमबा बिनि गोरोन्थिया बयनाबो जाफ्लांनो हागौ बेखायनो बयहाबो माने थांनानै थानायनि बा माबा मोनसे खामानि मावनानै जानायनि बयहाबो राइट्स दं दा बेनि बेलायाव दिनैयो बयबो सुबिदाबो होयो दिनै जोंनि बर' समाजाव बयखौबो माने सुबिदा दं जे गोरोन्थि जाब्लाबो माने बे मोजांनि बाथ्रा मोजाङै जाथोंसै बिदि सुबिदा होयो नाथाय दिनैयो आरोबाव रिपिटलि माने बेफोरबायदि लाइनखौ लाफिननायाव थारमाने दिनै जोंनि बर' समाजनि गोबां माने मानसिफोरा दिनै माने दुखु मोनो आरो दिनैयो सानो गोबाङानो ससियेल कन्टेन्टआव गोसो बायदि माने न'खरनि काहानिखौ दिनैयो माने फेसबुकाव आपल'ड होयो दिनै न'खरनि काहानिखौ दिनै गोसो बायदि माने बाथ्रा बुंनानै दिनै शेयार खालामो दिनै जोंनि बर' समाजाव गोबां माने मेलेमजिबि माने गोरों मानसि दंथ' दिनै नोंसोरनि बेफोरबायदि माखासे माबाखौ नायनानै बिराद दुखु मोनो मिथिगौ ना दिनै नोंसोरनि बेफोरबायदि कन्ट्रभार्सि खालामनाय दिनै नोंसोरनि न'खरनि दुखुखौ दिनै ससियेल मिडियायाव फोरमायनायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे इयुन जेनेरेसनफ्राबो माने दिनै एसेबाबो दिनै फल' खालामनांगोन नंगौना नङा
गतिके दिनै जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेसनखौ फोसाबनांगौनि दायथ'आ दिनै नोंसोरनिबो आखायाव दङ, गासैनिबो आखायाव दङ। बेखायनो बेफोरबायदि माखासे गोथौ गोसोनि बाथ्राखौ साननानै नोंसोरो आगान होयोबा मोजां जागोन। दिनै मोजां आगानाव जुदि आगान होयोबा आंबो सापर्ट होगोन, बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरा दिनै सापर्ट होगोन। नंगौना नङा? औ नंगौ। बेखायनो नोंबो नोंनि लाइफआव दिनै गोरोन्थि जालांबाय, निमाहा बिबाय, थांबाय, आरोबाव माने सोरबा माने जाय मानसिजों नोङो दिनै माबा खालामदों बा दिनै गोदान मानसिजों नों दिनै रिलेसनशिप बा माबा मोनसे ससियेल मिडियाखौ लानानै दिनै खामानि मावनो ओंखारदों, बे मानसिया मोजां ना गाज्रि एक्सुवेलि माबोरैहाय नोंथ' एसे साननै सानथाम थाबाथ' एसेबाबो हमदांनो हायोना। औ नंगौ। गतिके नों जाय दिनाव नों बे मानसिनि आखल आखुखौ नों हमदांदों बै दिननिफ्राय नों बेनिफ्राय गोजान जाना थाना। बै दिनाखि आं दावराव जादों बेनिफ्रायनो आं बेजों रिल्स लाबोखायाखै लाबोनायालाय। आङो थाला आं हारसिंनो बानायसै होननानै बानायदों। ओमफ्राय नै दाखालि आरो बे आदा मैदोमजों लोगो हमहैनायाबो गाव लेंहरबाय, लोगो हमलायसै, दावराव जाबाय, थुराब आं क'क्राझाराव खामानिनि थाखाय फैखादों फैदो होननानै बुजायनानै गालांसै आङो नोंखौ होननानै लेंहरबाय। ओमफ्राय आं थांदों आरोना। ओमफ्राय थांनानै आङो बेजों रिल्स मोननैसो लादों। रिल्स लानायाथ' जिखुनु जेबो गोरोन्थि नङाना, रिल्सखौथ' बयबो लायोना। औ औ दे। औ बेल'सो, जेबोथ' भुलखौनो मावासै। ओमफ्राय दैदेनासो ससियेल मिडियाआव ओंखारनानै माबा एक्टर एक्ट्रेस जाबायनो माबायनो होननानै आरो बखिलाबाय थाबावदों आरोना बियो आंखौ। दा नोंसोरखौ लानानै माने ट्रेन्डिं खालामबाय दङ, बायदिसिना माने ट्रेन्डिं लिरनानै ट्रेन्डिं खालामबाय थायो। ओमफ्राय दा नोंसोरखौ लानानै ट्रेन्डिं खालामनायाव नोंसोरो इयाव माने आंनि बायदिबा माने दा समाव माने रागा जोंनानै दुखु मोननानै जेबो मुलाम्फा गैला। खारन गोरोन्थिया नोंसिनिफ्रायनो जालांखाबाय। दिनैयो नोंनि साइडनिफ्राय गोरोन्थिया जुदि खम दंब्लाबो सोरनिबा साइडनिफ्राय दिनै गोरोन्थिया एसे बारा दं, नङा होमबा? दा गतिके गोरोन्थिया नोंसोरनि गेजेराव जानाय नालाय दिनै गासैबो नोंसोरखौ दा ट्रेन्डिं खालामनो हमबाय। दा बेफोरबायदिनो दा मोनसे खोथा सोंगोन आं नोंनाव, दिनैयो नोङो फेसबुकआव रिल्स खालामो, फैसा आर्निं खालामो, मोजांनि बाथ्रा। खिन्थु नोङो एफाग्राबबो माने फैसानि गलाम दाजा, मिथिगौना? बांद्राय जुदि फैसानि गलाम जानो थाङोब्ला नोंनि महर मुस्रिजों लोगोसे नोंनि न'खरनि फेमिलिनि आरो नोंसोरजों लोगोसे थारमाने हारिनि गोथार महर मुस्रियाबो थारमाने एसे माने गोसोम दागो नांनो नागिरो। बेखौबो नोंसोर एसे माने खेल लाबानो जाबाय। मिथिबाय? माने आं रिल्स बानायनाङा बारा ना मारै? रिल्स बानायना नङा, थारमाने रिल्स बानाय, भिडिअ बानाय, फैसा आरजि, मोजां जा, गेदेर गोलाव जा, धोनि जा, मोजांनि बाथ्रा। खिन्थु मोनफ्रोमबो खामानियाव मोनसे लिमिटेड बाउन्डारि थायोथ'। बैफोर माने लिमिटेड बाउन्डारिफोरखौ माने नोंसोरो क्रस खालामालासिनो नोंसोरो नोंसोरनि खामानिखौ नोंसोर मावबाय थालांनो माने नाजालांबाय था। बेखिनिखौ थारमाने आं नोंनि सासे ब्रादार हिसाबै नोंखौ माने एडभाइस हरनाय जाबाय आरो। थारैनो नोंथांमोना कल रेकर्डआव खोनाबाय जे कल रेकर्डआव बे फन रायज्लायनानै कनजिता बर'जों माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा एडभाइस हरदों। दा बे जोबोद मोजां बाथ्रा बुंहरदों आरो जोबोद मोजां एडभाइसखौ हरदों। नाथाय जोंनि ससियेल मिडिया बाहायग्राफोरा बा इउटुबारानो जा, फेसबुक क्रिएटरफोरानो जा, जिखुनु जायखिजाया क्रिएटरानो जा, जों बिथांमोननि बाथ्राखौ लानानै गोबां शेयार खालामना गोबां ट्रेन्डिंआव लांबाय थायो। जोंनि ससियेल मिडिया बाहायग्राफ्रानो बिसोरनि भाइराल भिडिअफोरखौ बिसोरनि जानायखौ जों गावनो गाव ट्रेन्डिंआव लानानै बिथांमोनखौ बांसिन भाइराल जानायाव माने खाबु होयो बा चान्स होयो। दिनै कनजिता आरो दैदेनमोना जेसांखिनि बानायबोदों बा बिथांमोना एलबाम बानायबाय, दा रिल्स बानायदों, कनजिताजों दैदेनजों बानायबाय, साननैसो मैधोमजों आरो कनजिताजों नांज्लायनाय जादोंमोन। दा दैदेना बिथांखौ मेगन सालायबाय, कनजिताखौ मेगन साबाय, मैधोमखौ मेगन साबाय। दा मैधोम बसुमतारियाबो कनजिताजों रिल्स बानायबाय। दा बेवहायबो ससियेल मिडियानि मानसिफोरा गोबां बिथांमोनखौ गाज्रि रावजों रायबाय, सोरबा गावनि गोसो बायदि साननाय बायदि रायबाय। नाथाय आं बेबायदि लुबैयाखैदि बिथांमोना रिल्स बानायनायनि थाखाय, बिथांमोना एलबाम बानायनायनि थाखाय गोरोन्थि जादों होननानै आं सानाखै। दा रिल्सखौ बयबो बानायनो हायो, बे ससियेल मिडिया प्लेटफर्म नालाय बेवहाय गासिबो गोसो बायदि बानायनो हायो। दा कनजिताया मैधोमजों बानायनो हायो, मैधोमा सोरबा सिख्लाजोंबो बानायनो हायो, रिल्स बानायनो हायो। मानो होनोब्ला मिथिगौना, दिनै गाबोन बांसिन मानसियानो मा नांगौ, गावखौ जिउआव सुंथानो थाखाय आरो गावखौ मिथिजानो बिराद लुबैयो। दिनै गाबोन मानसिफोरा गावखौ फेमास जाजानो गोबां लुबैयो, गोबां सानो आरो नांगौबो। फेमास जानो आरो गावखौ मिथिजानायाबो मानसिनि थाखाय बिराद गोनां। बेखायनो मानसिफोरा बांसिन मा खारो दायो, ससियेल मिडियाआव ओंखारनानै फैसानि लालसाव खारो।
डाइरेक्टलि फैसानि लालसाव खारो भिउसनि लालसाव खारो बेखायनो गोसो बायदि जेसांखिनि इउटुबनि माखासे ससियेल मिडियानि माखासे गाइडलाइन्सफोर दङ बैफोरखौ जे बाहायनाङा बेखौ बाहायनानै दिनै ससियेल मिडियायाव समाजारि बिजोङाव दिनै गुबुंले खालामलांबाय जेरै कनजिता बर'मोना भाइराल जायै सिगाङाव गाव हारसिं बानायनानै गुबुन रोखोमै नायथावै माखासे रिल्स बानायबाय बिनि उनाव फैयै माखासे समाव बिथाङा हमजानानै रायजोफोरजों बुजायजानानै सोलायबायमोन आरो बिनि उनाव एलबाम गाबाय एलबामनि उनाव दायो गुबुन जालांनानै दा माने सोरजोंबा थांफानायनि सोरजोंबा रिल्स बानायनायनि दावराव दायो भाइरालानो भाइराल आरो थाङै थुङै लास्टाव मा जाखो गावनि माखासे पार्सनेलिटि जे गावनि माखासे पार्सनेल बाथ्राफोरखौबो ससियेल मिडियायाव होनो गोनां जाबाय जेरैहाय एडाल्ट कन्टेन्टफोर जाय गावहा प्रेगनेन्सि जानाय बाथ्राफोरखौबो ससियेल मिडियायाव होनो गोनां जाबाय बिथाङा दा बेफोर मानि थाखाय जाखो गावखौ मिथिहोनो लुबैनानैनो बिथाङा थाङै ससियेल मिडियायाव ओरैबायदि लामा आन्दायबायदि गाव माने मोजां कन्टेन्ट लाबोनोनो हाला जे मानो होनोब्ला मोजां कन्टेन्ट लाबोयोब्ला नायला जों अडियन्सफोरा माखासे भिउवार्सफोरा मोजां कन्टेन्टफोरखौ नायला खालि बिसोरनि ट्रेन्डिंआव सोलिबाय थानाय भिडिअखौल' नायो बेसेबां मोजां दिनै आं नोंथांमोननो माखासे बाथ्रा बुंनो लुबैदों बेनि गेजेरावनो जे थांनाय साननैसो सिगां जोंनि बर'नि सासे जाखांफुनाय मुंदांखा जाबोबाय थानाय भानुमति बंसियारि आब' जाय देंखोगिरि बिसोर बायदिनि सायाव ससियेल मिडिया बाहायग्राफ्रा मानो बाथ्रा बुंनो हायाखै मानो बिसोरनि सायाव बै जाय रुंसारि जालांबाय आब'आ हारिमु आरो देंखो मुलुगाव जे बेसेबां मोजां बिहोमा होलांबाय आरो बिथांमोननि रैसुमै गाराङा जोंनि गोरबोआव हाबोब्ला बेसेबां गोजोननाय मोनो बेसेबां रंजानाय मोनो दा बैसोर बायदिनि बाथ्राखौ जाय रुंसारि जालांनाय भानुमति आब' आरो फैलाव बसुमतारी बिथांमोननि बाथ्राखौ मानो ससियेल मिडियायाव सावरायनो हायाखै जाय ससियेल मिडिया बाहायग्राफोरा बैसोर बायदिखौ मानो नाया दिनै कनजिता बर'मोन बायदिखौल' मानो नायनानै ट्रेन्डिंआव सलायबाय थायो बिसोरनि भिडिअखौल' लानानै मानो भिडिअ बानायबाय थायो जोंनि इउटुबारफ्राबो ससियेल मिडिया बानायग्राफ्राबो दा बेबो बिराद गिदिर गोरोन्थि आरो दा बिथांमोननि टपिकखौल' लानानै भिडिअ बानायबाय थानाया जों ससियेल मिडिया सालायग्रानि थाखाय बे मोजां नङा आं दिनै बिथांमोननि सायाव भिडिअ बानायाखै आं गोबां नुबोदों गोबां बिथांमोननि टपिकखौ लानानै आं भिडिअ बानाय आंबो भिउस लानो हागौमोन नाथाय आं गोसो जायाखैमोन बानायनो नाथाय लास्टाव आं थाङै जे कनजिता बर'आ थाङै थुङै गावनि माखासे पार्सनेलिटि माखासे एडाल्ट माखासे जे समाज बिजोङाव बेफोरबायदिया गोसारनाय बेफोरबायदि माखासे एक्टिंफोरखौबो जे ससियेल मिडियायाव बाहायबाय बिनि थाखाय आं नैबे भिडिअखौ लाबोदों लोगोफोर दिनै मैदोममोनखौ आं रायनो लुबैयाखै गासिबहाबो गोसो जायो गासिबहाबो मोन्थाय दङ ससियेल मिडियायाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखायसो नैबे ससियेल मिडिया प्लेटफर्म नालाय दा बयबो हायो नाथाय बेसो मेन खोथाया गावखौ मिथिजानो लुबैनानै बा गावनि जे माखासे हानायखिनिखौ दिन्थिनानै बा बिनिफ्राय आरो गावनि जेसांखिनि स्मार्ट नोङो गावनि स्मार्टखौ दिन्थिनानै आरो बिनिसाय बांसिन स्मार्ट जानो लुबैनाय बा गावनि टेलेन्टखौ दिन्थिनानै गावनि अभार टेलेन्टखौ दिन्थिनानै गावनि बेकग्राउन्ड जाय न'खराव गोबां फोलेरफोर थायो गथ' गथाय फिसा फिसौफोर थायो फिसायफोर थायो दा बैफोरखौ बावगारनानै ससियेल मिडियायाव माने गावखौ माने अभार स्मार्ट देखायना लानायासो बिराद गेदेर गोरोन्थि जादों दा बे कनजिता बर'मोना मा जादों गावखौ फेमास जाजानो लुबैनानै माखासे ससियेल मिडियानि फैसानि लालसाव खारै दिनै गावनि माखासे जे बाहायथावै माखासे ससियेल मिडियायाव होथावै बाथ्राफोर जेरै आं दिनै प्रेगनेन्सि जाबाय आंहा बेफोरबायदि जाबाय दान मोनसे जाबाय दान मोननै जाबाय दिनै बेहा फिसाय दङ दा मानसिफोरा गोबां सावरायबाय गोबां ससियेल मिडिया बाहायग्राफोरा सावरायबाय जे बियो मैदोमजोंसो जादों बा बियो दैदेननोसो जादों नाय बेफोरबायदि बाथ्राया मानो ओंखारखो बेफोरबायदि बाथ्राया ससियेल मिडियायाव ओंखारनाङामोन दा बेबायदि
गावखौ फेमास जाजानो लुबैनानै माखासे बेकग्राउन्डखौ बावगारनानै दा गावखौ रायजोनि सिगाङाव मोजां होनना दिन्थिनायासो बिराद गेदेर गोरोन्थि। बे हले गनायजाथावना नङा। दिनै मैदोमोन बायदियाथ' सेंग्रा मानसि, दा बिथांमोना गोसो बायदि हायो, जेरावबो थांनो हायो, जेरावबो बेरायनो हायो। नाथाय कनजितामोन बायदिया दिनै संसार थानाय मानसि, गथ' सानै गोनां, हौवा दङ। आरो बै कनजितानि हौवाखौबो आं बुंनो लुबैदों, बिथाङाबोदि गावनि हिन्जाव दङ, गावनि गथ' दङ, गावहाबोथ' बिराद गिदिर बिबान दङ गावनि परियाल न'खरखौ सालायनायाव। दिनै कनजितायाबो बुंगोन बे फिसाला सानैया आंनिसो, आरो बे कनजितानि हौवायाबो बुंगोन फिसाला सानैया आंनिसो। नाथाय सानैजों गोरोबलायनायनि गेजेरावसो बे फिसा सानैया बे न'खर गंसेनि। दा बेखौ गावजों गाव बुंलायनानै दा बिसि फिसायनि सोमोन्दोखौ मानो गारलायलायदों, मानो मेगन सालायनो गोनां जादों? मानोना कनजिता बर'आ गावखौ मिथिहोजानो लुबैनानै गोबां माने ससियेल मिडियायाव भाइराल जायै सिगांनिफ्रायनो भाइराल जायै माखासे ससियेल मिडियानि सिमाखौ बारबाय बा समाजारि माखासे खान्थिफोरखौ बारलांबाय। दा बेखौ आं बिराद माने बुंनो लुबैदों। बांद्राय ससियेल मिडियायाव भिउसनि फारसे खारबाय थायोब्ला ससियेल मिडिया ओरैबायदि गुबुंले जागोन। दिनै गोबां मानसिफोरा ससियेल मिडियायाव खामानि मावनो सानो, गोबां मोजां टपिकफोरखौ लानानै मोजां कन्टेन्टखौ लानानै इउटुबाव बा फेसबुकआव खामानि मावनो सानो, जे सासे क्रिएटर जानो लुबैयो। नाथाय फिसा क्रिएटरफ्रा मानो जानो हायाखै? दिनै गोबां ससियेल मिडिया बाहायग्रा गोबां इउटुबारफोरा गावनि चेनेलखौ गारनानै माने ओंखारलांजोबनो गोनां जाबाय ससियेल मिडियानि थाखाय। मानो थाखाय? दिनै रावबो क्रिएटर फैनो हाला, ससियेल मिडियायाव क्रिएटर मोजां फैनो हाला, मोजां कन्टेन्ट लानानै मोजां टपिक लानानै भिडिअ बानायनो हाला। मानो थाखाय? जाय भाइराल भिडिअआनो सानफ्रामबो जाबाय थायोब्ला, दा बै कनजिता बर'मोन बायदिनिखौल', बै दैदेन औवारिमोन बायदिनिखौल' नायबाय थायोब्लालाय बै मोजां कन्टेन्टखौ नायग्रायानो गैला। दा अब्ला बहाथो ससियेल मिडियाया थांना थानो? मोजां कन्टेन्ट लाबोग्रा ससियेल मिडिया। दा बेफोरबायदि जानानै दङ। बेखायनो गोबां बेक जालांबाय आरो मोजां कन्टेन्टआ बेक जालांनानै दायो गाज्रिया माने फुरा माने सिङाव जानानै थाबाय। दा दिनै आङो माखासे भिडिअ बानायदोंमोन, जा रुंसारि जालांनाय बानुमति आब'नि, बिथांमोननि सायाव भिडिअ बानायदोंमोन। फैलाव बसुमतारी रुंसारि जालांनाय बिथांमोननि सायाव भिडिअ बानायदोंमोन, नाथाय भिउसआनो गैया। माखासे मोजां समाजारि बिथिंनि मोजां कन्टेन्ट लानानै टपिकनि भिडिअ बानायोब्ला भिउसआनो फैया। नाथाय बै कनजिता बर'मोन बायदि, दैदेन औवारिमोन बायदिनि माखासे टपिकखौ लानानै जुदि भिडिअ बानायोब्ला भिउसआ फैयो। दा बेनो आरो ससियेल मिडियानि माखासे पलिसिफोरा बेबायदि जालांबाय आरो। जेरै फार्स्टनिफ्रायनो गाज्रियानो हाबखाबाय नालाय, दायो मोजाङा बहाथो हाबबावनो? दा मोजां कन्टेन्टखौ नायला। दा ओरैबायदि माने मा होननानै बुंगोन, आरो ससियेल मिडिया बाहायग्राफ्राबो इउटुबारफ्राबो खालि बिसोरनि टपिकखौ लानानै बनायो, बिसोरनि टपिकखौल' लानानै बनायो, बिनि टपिकखौल' लानानै बनायो। खालि कनजिता बर'निखौ बानायगोन, सोरबा भाइराल जायोब्ला बेखौल' बानायगोन। नाथाय मोजां कन्टेन्ट माब्लाबाबो लाबोया। माब्लाबा बर' हारिनि बबेबा समाव ओरैबायदि अलखद जायो जे मोजां मानसिफोरा, बर' हारिनि जे माखासे थुलुंगा होलांनायफोरा, बैसोर बायदिया बे बुहुमनिफ्राय गोजान जालाङो। जों गासैबो बर' फिसाफोरखौ नागारनानै थाङो। बै समाव रावबो बिसोरनि सायाव आवाज दैखाङा बा ससियेल मिडियायाव बेफोरनि फारसे जेबो बाथ्रा बुङा, दिनै दुखु फोरमाया। दा मानि थाखाय जादों? खालि भाइरालनि थाखायल' जादों आरो। दा मा होननानै बुंनांगौआथ' गोबां थायो लोगोफोर। दिनै ससियेल मिडिया बाहायग्राफ्राबो बिराद गोरोन्थि जादों, खालि बिसोरनिल' लानानै बानायनाया। जेरै कनजिता बर'मोना गावखौ ससियेल मिडियायाव मोनथिजानो लुबैनानै, मिथिनायाथ' गोबां मिथिजाखाबाय। कनजिता बर' होननाय लोगो लोगो दिनै बयबो मिथिबाय, मिथियाबो मिथिबाय। मानो थाखाय मिथिखो? बै भाइराल जानायनि थाखायनो मिथिबाय आरो। नङाब्ला बिदिखौथ' आं मिथियानोमोन। सिगां कनजिता बर'ना मा आं बेफोरखौ जेबो मिथियामोन। नाथाय बियो जेतियानिफ्राय भाइराल जाबाय, बै समनिफ्रायसो आं बिथांमोनखौ मिथिदों, आंबो नुदों। दा खुलिब्लानो नुयो नालाय, इउटुब खुलिब्लानो नुयो, फेसबुक खुलिब्लानो नुयो, खालि कनजिता बर', दैदेन आरो मैधोमजों भाइराल जानाय बा दैदेननि मा होनो कनजितानि फिसाय। कनजिता फिसायाबोथ' दायो ससियेल मिडियायाव थानानै फेसबुकआव आं नुबाय थादों, गोबां रिल्स बानायगासिनो आरो।
बिसोरबायदिया माने टेनसन गैला माने बिन्दास जानो सानबाय दिनै हिनजावानो जुदि आंनि बिसियानो बिदिब्ला आंबो बिदि जानोसै देखायनोसै माने चेलेन्जआवनो थालायगासिनो आरो सानैजों चेलेन्ज दा बेबायदिबा बहा जानो दा जे कल रेकर्ड नोंथांमोना खोनाबाय बे कल रेकर्डखौ खोनानानै जुदि कनजिता बर'आ जेबो जुदि सोलायनायनि थांखि लायाब्ला बे माने बिराद गेदेर गावखौ माने खैफोदाव खोलैना लागोन बा बियो सानसे समाव ससियेल मिडियानिफ्राय आउट जानो गोनां जागोन बा गावखौनो गाव ससियेल मिडियानिफ्राय बोखारना लानांगोन आरो दा बेफोरबायदि मानोना बेखौ गोबां सानसुबाय रायजोफ्रा बेखौ नायनानै थाबाय थाया सानसे साननैखौ नायनानै थागोन नाथाय बारे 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 बेसेबां बारे बारे बिनि माखासे जाथावै आखुथायफोरखौ सहायनानै थानो नायनानै थाबाय थानो सानसेब्लाबो बेखौ खोबोरनांगोन लोगोफोर दा बेनोसै आरो नोंथांमोनाथ' नुदों दिनै गावजों गावसो ससियेल मिडियायाव जावलायलायगासिनो सोरबा एन्थनियाबो मैदोमखौ जावबाय मैदोमा आरो एन्थनिखौ जावलायबाय दा बेफोरबायदिसो सोलिबाय थासिगोन आरो दा मोजाङानो गैला मोजां कन्टेन्टआनो गैला गावजों गाव जावलायलायबाय थादों दाना खालि जावलायलायबाय थादों बैसोरनि बाथ्राखौ लानानै सोरबाया जादों सोरबाया माने जावलायलायगासिनो दा मा जाखो दा बेफोरबायदि नङा दा भिडिअ बानायनाया रिल्स बानायनाया गेदेर खोथा नङा आरो रिल्सखौ बयबो बानायनो हायो मैदोमाबो बानायनो हायो कनजितायाबो मैदोमजों बानायनो हायो बे रिल्स बानायनायनि जेबो बेहाय गोरोन्थि जाया नाथाय सिमा बारनायासो रिल्स बानायनानै गावसोरखौ मिथिहोनानै माखासे बेकग्राउन्डखौ गावनि जे फोलेरफोर दङ गावनि गथ' गथायफोर दङ हाबा जानाय हौवाफोर दङ माखासे गावनि जे बेकग्राउन्डआव थायो नै बेफोरखौ बावगारनायासो बिराद गिदिर गोरोन्थि आरो दा बेफोरखौ साननाया मोजां नङा होननानै आं सानो आरो बेखायनो आं खावलायबाय ससियेल मिडियायाबो दिनै बिराद गुबुंले जाखाबाय नालाय दा बेखौ सुद्रायनो थाखाय मोजां खालामनो थाखाय गोबां सम नांसिगोन हाजार सम नांगोन नङाब्ला हानाय नङा आरो ससियेल मिडियाखौ मोजाङाव लाबोफिननो हानाय नङा थ' जों गावनो जाय ससियेल मिडिया बाहायग्राफोर इउटुबारफोर नोंथांमोनानो हागोन बेखौ नोंथांमोनानो हागोन जे बे जायफ्रा ससियेल मिडिया बाहायो बिसोरसो हागोन ससियेल मिडियाखौ मोजां खालामफिननो नाथाय गुबुन रावबो हाया मानोना बैसोर बायदिनि टपिकखौ बांद्राय ट्रेन्डिङाव सलायनाङा बिसोर भाइराल जाबाय जाथोंसै खनसे खननैखौ माखासे बाथ्रा बुंदो दा बिसोरखौ रायनायनि हुदा बिसोरखौ बुंनायनि हुदाखौ गारनानै बेलेग टाइपनि बा बेलेग एंगोलनि बाथ्राफोरखौ बुंनानै बिथांमोनखौ माने सुद्राय होनाय बा ससियेल मिडियाखौ मोजां खालामनायनि थांखिसो लानांसिगौ आरो थ' लोगोफोर नोंथांमोना बयबो बुजिखायो बेखायनो आं बांद्राय बुंनो सानाखै बारा बुंब्लाबो भिडिअआ बिराद गोलाव जायो नालाय ओंखायनो नोंथांमोना जेखिनि माखासे बाथ्राफोर ससियेल मिडियायाव सोलिबाय थानाय बिनि फंनैसो बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय बेवहाय नोंथांमोना मा बुजिखो आरो मा मिथिनो मोनखो बिनि सायाव माबाफोर बुंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय